Oke. Kalau naik itu sih. Teko tinggal sih. Jangan ini nak diskut yo. Ya buka di bang. Bunda ya. Oke. जों दायो 20 केजि माइरं बायदों बिबारि बसुमतारीनि न'आव हैनो थाखाय नैबे एसेबां हायाब्लाबो बायगासिनो दं आरो बायबावगोन नुबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय 1 लिटार भैया छोटा सा 저 거의 다 보는데 누구 어디 갔는지 울메나 남편자 사만노라 So, tahu, itu 1 liter na? Tahu 1 liter labayan, tahu 1 liter laban, ada sabun tu dia. Itu ata tu dia, ata. Paket kinu ka ase? Kiman? Itu kiman kg ase? 1 kg ase. Etai dia hojo. Ata 1 kg. 이거 플라스틱 Takkan na. Sini lah. Sabun. Betul lah itu. Ya, bisa. Kita dulu. Namun ni lanar lah pun. Tahu na? 무리야 Daya biar dali. So jeng mama ladang ang kendali ngisirna. Be 1 kg dali. Oमफ्राय sabun मोननै. ओमफ्राय नैबे सयाबिन पेकेटसे पेकेटनै पेकेटथाम पेकेटब्रै पेकेटबा पेकेटबा मोनसेयाव एकटा पेकेटआव किमान আছে रे 10 টাকা এটা পেকেটত ডালি কেনেবা কেজি 80 টাকা আৰু মিঠা তেল কিমান এইটো मोनसे মিঠা তেল ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आटा এইটো आटाটো কিমান আছিল 35 1 केजि न बेयो आटा 1 केजि itu lah mairong 20 kg itu 20 kilo na deh agra wari ke jawa di sini na ini sekolah ulta palta जाजोबबाय ना बेनो सोंसै नामा सोंदो ओइ होदोलाय जा बे बाथाबारिया थिंजाय दा औ
गुरुबासा बाथाबारिया बे आबो बिजुलि मोननि न'खौ मिथिगौ औ बे गेवलाङाव मास्टार मावो ना हा ओरैसोना आच्छा बे बिबारि मोननिया बिथिंनो आं बे लामाजों फैखाबाय बे लामाया सिलिजों थाङो ना फंबाय मा थाङोलाय बे हा बिदिनो गाइड फैफिनदो